बरायबाय रायजोफोर फिन खेबसे बयखौबो चेनेलाव जायफोरा इन्टारेस्ट मोनो नायलांनो हागोन। भिडिअआ माबे टपिकनि सायाव जानो थांगासिनो दं नोंथांमोना बयबो मिथिनो मोनखाबाय जानांगौ। बिदिब्ला रायजोफोर आं एसे दिनैहाय ब्लग हिसाबै नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जादों आरो दिन्थिलांबाय थागोन। इन्टारेस्टिं भिडिअ जानो थांगासिनो दं लोगोफोर दिनैहाय। बोसोर गोदाननि आङो एसे माने नै लटारि मा प्राइज फैखो नोंथांमोननो आङो दिन्थिनो थांगासिनो दङ। ना आरो बेवहाय बेबायदिनो बोरमा बायदिसिना दङमोन आरोना नै एसे दिन्थिलांगोन। फाइनालि माने रिजाल्टआ मोनबाय आरो प्राइजखौबो मोनबाय आरोना एसे दिन्थिलांगासिनो दङ। बिराद बरियाखा आइटेम खालामनानै जानाय आरोना एसे आङो दिन्थिलांगोन, नायलांबाय थायोब्लानो जाबाय। नाया नांबाय लोगोफोर, नैबे नै टिकेटआवहाय ना नांबाय फुरा। ना खेला गोदान बोसोरनि प्राइजखौबो माने मोननाय बायदि जाखाबाय। नै पुरस्कारा बिराद गिदिरखा, 2 केजि जानाय नै नामोन आरोना। नाया नांदों, बोरमा दंमोन, दाउ दंमोन, बायदिसिना दंमोन आरो बरिया जागोन। एकदम लकेल माने फुख्रिनिफ्राय बोखांखानाय आरोना, सालानि तालानि नङा। एसे इन्टारेस्ट जागोन माने टेस्टि जागोन आरो 2 किल'खा फुरा होख्लायनोसै। एकदम माने अरिजिनाल आरोना बियो, माने आङो डुप्लिकेट कन्टेन्ट बानाया, एकदम जेनुइनखा आरो नै बोसोर गोदाननि माने एसे लाखिनायदोंमोन आरोना। लाखिनायनायाव माने एसे दा 20 थाखायाव, टिकेटआ 20 थाखामोन, 20 थाखायावहाय माने ना मासे मोनबाय। माने टिकेटआबो गांसेल'मोनखा आरो गांसेयावनो नांनांगौबा ना। दा आङो गोदादिनि एसे नै गोदानो थाखाय आङो लाबाय आरो एसे नैबेजोंनो सायनोसै आं ब्रासजों दिन्थिलांगासिनो, नायलांबाय थादो। आइटेमखौ बानायनानै जानांसिगोन दा, बिराद बरिया जाखागोन लोगोफोर। आङो दा बिदिब्ला नाखौ एसे सायदिनि आरोना, नायलांबाय थादो। मागो दमासिनि एसे खेला होदोंमोन, बेहाय देरहानो हाबाय नै रायजोफोर। आङो दा बेखौ गोदानोसै, आइटेम बानायनोसै आरोना। देरहानो हाबाय गांसे टिकेटआवनो। नाखौ सायगासिनो नै रायजोफोर, एकदम बरिया साफा खालामना लानोसै, बिराद टेस्टिनो जानोसै आरोना। एकदम बरियानो साफा खालामना लानोसै आं ब्रासजों। मेजेम जागोनलै, मेजेम जागोन, लकेलसो एकदम। सालानिबा हले गोथाव जानाय नङामोन बियो। 2 केजि मानो गोथाव जाया जानो। वाव, जा बरिया गोदानानै लाखाबाय नै, बरिया साफाखा एकदम। नायाबो मोजांखामोन, माने लकेलखाना, जायगानिनो, गामिनिनो आरोना। नाखौ माने रायजोफोर आङो दा गोदाखांबाय दै, बिराद बरियानो एकदम साफा खालामनानै लाजोबखाबाय। जा इन्टारेस्टिं जाखागोन आइटेम खालामनानै जानोसै। एकदम मागोनि माने टिकेटमोन आरोना, बे टिकेटआवहाय उइन जानो हाबाय। एकदम रियेल दै, आं माने नंखायथ' बानायाखै, माने एकदम नंगौ। दा आइटेमखौ आङो बानायनोसै आरो लासैनो, गोदानानै लाग्रोखाबाय नै, जा बरियानो गोदानानै लाखाबाय। एकदम नै बरिया साफा खालि नाया, एकदम मेजेम दंमोन नै मेजेमा। बिदिब्ला गोलाव खालामला, आङो दिन्थिजोबनो हानाय नंला आरोना। बेसेखिनियावनो ब्लगखौ फोजोबनोसै। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। गोजोन्थों, बाय बाय।